खामानि मावनो ओंखारबोदों जों ससाइटिखौ फोसाबनो थाखाय ओंखारबोदों सासे ससाइटिखौ फोसाबनो थाखाय ओंखारबोनाय मानसिखौ बिथांमोना बेबायदि गाज्रि रावजों बुंनानै जुदि बेबायदि राजखान्थियारि गावसिनि लाबालाबनि थाखाय बेबायदि खामानि मावबाय थायोब्ला बियो माने मोजां जानाय नङा। दा ओंखायनो जोंनि बुंनाया बे बिथांमोना BPF हानजाया बेबायदि जेबो खामानि गैला नामा जे सोरबा जांगिलाखौ बखिनाय सोरखौबा बखिनाय बेल'सै नामा बिथांमोना रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला बिथांमोना रायजोनि थाखाय गामि लेभेलाव थांनानै खामानि माव दिनै एबसुआ साइकेल रेलि लादों दिनै एबसुआ स्कुल थांनानै खामानि मावबाय थादों बेयाव मानि डिस्टार्ब मोनसे पलिटिकेल पार्टिया एबसुनि खामानि मावनायाव मा नांजायो ना बर' हारिनि खामानि मावनायाव बिथांमोना हेंथा दं नामा ना बर' ससाइटिखौ जौगानायाव बिथांमोना लुबैया नामा 13 अक्ट'बर आरो दिनै 17 अक्ट'बर खालार खालि जे आइ लाभ BPF होननाय मोनसे फेसबुक पेज बे फेसबुक पेजावहाय आं जांगिला औवारिखौ बिथांमोना माखासे आनपार्लियामेन्टारि वार्ड जाय सोदोबखौ माने जोंनि समाजावहाय नाजावनानै लाथावा आरो जाय सोदोबजों जोङो माने बे ससाइटिया सोलिया बेबायदि सोदोबखौ मख'नानै आंखौ टाइटेल होनानै बिथांमोना गाज्रि राव लिरनानै बिथांमोना आंखौ बानसावदों आरो बेबायदि जे बानसावनाय बे बानसावनाया बेल' नङा बिथांमोना सिगाङावबो बेबायदिनो गाज्रि लिरनानै आंखौहाय बेबायदिनो आनपार्लियामेन्टारि वार्डखौ बाहायनानै आंखौहाय गाज्रि ससाइटियावहाय गाज्रि मुं सोनानै आंखौहाय फोसावदों। दा बेबायदि फोसावनायखौहाय आङो सिगां समावहाय सिरियै थादोंमोन नाथाय आङो एबारावहाय थानो हायैनि बिथांमोना जे आंखौ बेबायदि मा हिसाबैहाय गले BPF निफ्राय आंखौ बेबायदि सासे एबसुनि जे क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे सोद्रोमाखौहाय बेखौ बिदि बुंनायनि बिथांमोना बबेनिफ्राय मोन्थाय मोनो आरो बबेनिफ्राय बिथांमोना राइट्स मोनो बेखायनो आङो दिनै बिथांमोननि जे आइ लाभ BPF फेसबुक पेज बे पेजखौहाय दिनै क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय आङो FIR होदों जे बिथांमोना जाहाथे बेबायदि मुं सुनानै सोरखौबा गाज्रि बुंनाय सोरखौबा गाज्रि राव बाहायनानै ससाइटियावहाय बेले बेजे लाबोनाय बेबायदिनिफ्राय जाहाथे गोजान जायो बेनि थाखाय आं FIR होनाय जादों आरो बिथांमोना दिनैनि 17 अक्ट'बर खालार खालि बिथांमोना आंखौ बुंबावदों जे माने दिनै कमार्स कलेजनि इलेक्सन जादोंमोन बे कमार्स कलेजनि फरायसाफोरनि जे इलेक्सनाव जांगिला औवारिया एबसुनि उमुगा जांगिला औवारिया आरो बेहाय लान्जायाव बिथांमोना माखासे जाय ससाइटियाव माने सोदोबा जाथावा बैबायदि सोदोबखौ बाहायफानानै आंनि मुंखौ बुंनानै बिथांमोना थाखा बिलाइदों होननानै बुंदों जायनि जाहोनाव आङो माने आसरित मोनदों जे आं क'क्राझार टाउनावनो गैयामोन बे समाव आरो आं मिन्थियानो जे माने क'क्राझाराव जे कमार्स कलेजावहाय इलेक्सन जादों आं बेखौनो जेबो माने उदिसानो गैया नाथाय बिथांमोना आंखौ दिनै बुंबाय जे माने कमार्स कलेज क'क्राझाराव जे इलेक्सन जानायाव फरायसाफोरखौ गारियाव दिखांनानै लांनानै मा खालामहैदों फैसा रानहैदों होननानै बिथांमोना बुंदों नाथाय आं बेबायदि फैसानि खेला गारिनि खेला आंनाव गारि गंसे गैजाया बेबायदि खेलायाव आङो माने इनभल्भ गैया बिथांमोना बेबायदि भुवा जे माने आंखौहाय प्रसार खालामदों बिथांमोना बबे सर्सनिफ्राय मोननानै बहा जिरायनानै बेबायदि लिरनो बेबायदि मोन्थायखौ लायोबा ससाइटियाव बेबायदि लिरनानै जोंनि समाजखौहाय गुलाय गुजाय खालामोबा फरायसाफोरनि गेजेराव बेबायदि गुलाय गुजाय खालामनो नागिरदों बिथांमोना बेनिफ्राय जानगार जानांगौ आरो बिथांमोना जुदि इन फिउचार आंनि सायाव बेबायदि जुदि सोरबाया लिरबावोब्ला बैफोरबादि एडमिनखौ आङो नागिरगोन आरो बिथांमोना बेनिफ्राय जानगार जानांगोन आङो आयेननि मदद लानानै बिथांमोना मा मोनसे ल'नि मा मोनसे सेक्सनजों गोलैयो मा मोनसे आयेनजों बिजिरजायो बिथांमोनखौ आं बिजिरनायनि थाखाय राहाफारिखौ लागोन दा बिथांमोना एबसुनि जे दैदेनगिरि एबसुनि जे मावथिफोरखौ जे बिथांमोना बेबायदि गले एटेक खालामो आंखौल' नङा दैदेनगिरि बिथांमोनखौबो एटेक खालामनानै दिनै आंखौबो सासे गाहाय थाखोनि जिल्ला लेभेलनि सासे आं मावथिखौनो जुदि बिथांमोना एटेक खालामोब्ला होमबा बिथांमोना बैबायदि सादारन मानसि रायजो राजाखौ माबायदि एटेक खामानि मावनो ओंखारबोदों जों ससाइटिखौ फोसाबनो थाखाय ओंखारबोदों सासे ससाइटिखौ फोसाबनो थाखाय ओंखारबोनाय मानसिखौ बिथांमोना बेबायदि गाज्रि रावजों बुंनानै जुदि बेबायदि राजखान्थियारि गावसिनि लाबालाबनि थाखाय बेबायदि खामानि मावबाय थायोब्ला बियो माने मोजां जानाय नङा दा ओंखायनो जोंनि बुंनाया बे बिथांमोना BPF हानजाया बेबायदि जेबो खामानि गैला नामा जे सोरबा जांगिलाखौ बखिनाय सोरखौबा बखिनाय बेल'सै नामा
बिथांमोना रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला बिथांमोना रायजोनि थाखाय गामि लेभेलाव थांनानै खामानि माव दिनै एबसुआ साइकेल रेलि लादों दिनै एबसुआ स्कुल थांनानै खामानि मावबाय थादों बेयाव मानि डिस्टार्ब मोनसे पलिटिकेल पार्टिया एबसुनि खामानि मावनायाव मा नांजायो ना बर' हारिनि खामानि मावनायाव बिथांमोना हेंथा दं नामा ना बर' ससाइटिखौ जौगानायाव बिथांमोना लुबैया नामा गतिके बिथांमोना दिनै बेबायदि बुंनाय बेनिफ्राय जुदि जानगाराव थायाब्ला आं इन फिउचार बिथांमोननि सायाव जायनाखि बे फेसबुक पेजखौ सामलायदों एडमिन महरै बिथांनि सायाव आङो बिथांनि एगेन्स्टै आङो खामानि मावनो थाखाय आखायाव लागोन बिथांमोना बुंदों जे जायनाखि बे फेसबुक पेजनि एडमिन बा जाय पलिटिकेल पार्टि BPF पार्टिनि बिथांमोननि जे IT सेल बै IT सेलनि मानसिफोरखौ लेंहरनानै सावरायनायनि खोथा होदों जे बिथांमोनखौ लेंहरनानै बिथांमोना आंनि जे केस होनाय बिथांमोना मा बे मोनसे जे सेक्सनाव गोलैगोन केसा बेखौ नोजोर होनानै बिथांमोना केसखौहाय आखायाव लानायनि थाखाय बिथांमोना आंनो एसुरेन्स होदों बेनो क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बाहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय JNM नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANM नि थाखायबो हायार सेकेन्डारि पास ANM कर्सआ 2 years कर्स JNM आ 3 years कर्स